वेलकम बैक हानद्रेदनि आनजाद यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायबाय। स' दिनै आङो भिडिअ लानानै फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंहा आमाइसो बड'लेण्ड टाइगार ना आमाइसो बड'लेण्ड टाइगारा दिनै जिथुनाखि जोंहा एनडिपिनि एक्स एनडिपिनि बि राजा आदामोन सारमोन बिथांमोना जिथुनाखि गुवाहाटीयाव देहा फाननायखौ माने हमदों आरोना बिथांमोना बर' रायजोनि थाखाय मोजांनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय गोदो एनडिपिआव थानाय समाव। दायो बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिक्सपायार जाबाय आरो लोगोसे डिसार्ज जानानै थाबाय ना। तो अब्लाबो बिथांमोना रायजो राजानि मोजांखौ नागिरनानै रायजो राजाखौ सेभ खालामनो साननानै रायजोनि मोजांनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ फोसाबनो थाखाय बेफोरबायदि जोंनि बर' माखासे सिख्लाफ्रा गाज्रि खामानि मावनायनि थाखाय बिथांमोना फोसाबदों आरो दासिमबो बिथांमोना सिक्सपायार लानानै डिसार्ज जानानैब्लाबो जिरायनानै थायाखै, बर' हारिनि थाखाय नांसोमदों दासिमबो। तो बिथांमोनखौ दिनै बड'लेण्ड टाइगारा मा होनदों नोंथांमोना ससे भिडिअ खोनासंनानै लागोन। जोबोर दुखुनि बाथ्रा आरो लाजिनांथावना बाथ्रा। बि राजा आरो एनिथिं एमजेआ साब्रै सिख्लानि भबिष्यतखौ धंस खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर'फोरखौ गुबुन हारिनि गेजेराव लासिं सिं खालामनानै होबाय। बि राजाया जाबाय बेनि मेन नायक। बे साब्रै सिख्लानि भबिष्यतखौ बि राजा आरो एनिथिं एमजेआ धंस खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर' हारिखौ लासिं सिं खालामनानै होबाय गुबुन हारिनि सिगाङाव। मा दरकारमोन, मा प्रयजनमोन? तो लोगोफोर, बड'लेण्ड टाइगारा मा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय ना मा होनो? तो साला बे बड'लेण्ड टाइगारा दाखालि बावै सार नोंथांनि अननो नै बुदांसै मोनलायबाय। नों थानाय माने आं थानाय, नों गैला माने आंबो गैला। आं मुथा मुथा फैसा लानानै बे गावनि इउटुब चेनेलाव मा देखायदों। तो आं सानो बिथाङाबो बे देहा फानग्रा सिख्लाफोरजों लिंक दं खोमा। बड'लेण्ड टाइगार आमाइसोआबो देहा फानग्रा सिख्लाफोरजों माने कानेक्सन नङाबा जगालि नङाबा बे देहा फानग्रानि थिखादार बायदिसो मोनलायलांबाय आङो। साला हारिखौ फोसाबनो ओंखारदों जोंनि एक्स एनडिपि आदामोन सारमोना, एनिथिं एमजे मोना इउटुब चेनेलाव गावनि इउटुब चेनेलजों थ्रुयै बेफोरबायदि दाजाबावथोंसै, बेफोरबायदि गाज्रि खामानि रावबो दा मावथों गिनानै सानै हयै साननानै हनानै बेफोरबायदिखौ नुनानै होननानै स्रि थाथों होननानै एनिथिं एमजे ब्रादाराबो भिडिअ बानायनानै हगारो ना। बेखौ बड'लेण्ड टाइगारा मा होनदों? फानबायनो। आबे साला बड'लेण्ड टाइगार बि सिख्लाफ्रा गावनि देहा सोलेर फाननाय समाव लाजियाखै नामा? 10,000 20,000नि बिसोरो गावनि देहाखौ फाननानै बिसोरो लाजियाखै नामा? दा एनडिएफबि आफादनि बि राजामोन सारमोना बेफोरखौ फोसाबनो आखायाव लानाय, हमनानै फोसाबनाय ना, बेफोरखौसो लाजिबाय नामा बड'लेण्ड टाइगारा? बे बड'लेण्ड टाइगार नोङो माबा मोनसे दिनैसिमाव रायजोनि थाखाय मोजां खामानि मावदों नामा? मूर्ख साला बड'लेण्ड टाइगार, नोङो इउटुब सालायदों मोजाङै सालाय। नोंनि इउटुबाव नोंनि भिडिअआव मोनबैसे मोजां कमेन्ट फैयो नोङो चेक खालामनानै नायलाय गुरुआव मा। आरो नों मालाबा मालाबा मा होनो तो 100 थाखा 200 थाखानि रिसार्ज सोना हरगोन, आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम। साला भिखारि, नोङो साला भिखारिसो। नों देहा फानग्राफोरजों लिंक दं मारो खोमा, बेखायनो नोङो मोदोमाव नांफादों दिनैनि दिनाव ना। दिनैनि दिनाव नोङो देहा फानग्राफोरखौ हमनायनि थाखाय नोङो मोदोमाव नांफादों गुरुआव। लाजियासै नों हारिखौ फोसाबनांगौ होननानै सानदोंना सानाखै? ना मा नोंनि बायदिब्ला
नोंनि बायदिब्ला मा जोंनि बर' सिख्लाफ्रा देहा सोलेर फानै फानै जाबाय थानांगौ नामा बुरबक बेफोरखौ जोंनि आफादफोरा फोसाबनांला नामा हा मूर्ख साला नों हारसा हिनजाव लानानै नोङो बेफोरबायदि स्रिनो नों थाना नांगौबा साला नों बर'खौ नोङो दायो मा नोङो एक्स इन्डिबि आदामोनखौ नोङो बदनाम खालामनाय बा नोङो मा बुंनाय जाखो बे नोंनि रावा नों सानना नायब्रा जोंनि एक्स इन्डिबि आदामोना डिसचार्ज जाखांनानैबो जिरायालाबानो हारिखौ फोसाबनो दिनै आवगायदों मूर्ख बड'लेण्ड टाइगार सुवाद नों जेबो मिन्थिया नों नामावल' बड'लेण्ड टाइगार मायाव उदायदों सोरखौ दिनैसिम हेफाजाब खालामफेरदों नोंलाय हारिखौ बबे नोङो हारिखौ फोसाबफेरदों नोंलाय नोङो बेखौल'सो रोंगौ गावजों गाव नांलायनाय गावजों गाव माबानाय एना एग्रांलायनाय नों राजनितिनि बेला नों राजनितिकआव हाबबाय थाब्रा नों सोरनिबा सुखिदार सोरनिबा माबा माबि होननाय खोनायो जोङो नों बेफोरबायदि खामानिखौ मावनानै थाबाय थाना मा देहा फानग्रा फालांगिजों लिंक दङबा नों बेजों थाबाय था नोंबो हमजागोन मानि जागोन नोङो खोथा बुंनो फैदों नोङो बड'लेण्ड टाइगार साला सुवाद जोंनि एक्स इन्डिबि आदामोनखौ नोङो रायनो नोंहा पावार गैया मोन्थाय गैया बुंनो मोन्थाय गैया नोङो बड'लेण्ड टाइगार सुवाद थ' लोगोफोर आं बड'लेण्ड टाइगारजों मा नांलायनायसो जागोन दायो ना बड'लेण्ड टाइगारखौ बुंनाय माने बुजायनाय माने बेफोरबायदिखौ बड'लेण्ड टाइगारजों नांनानै बा माबा मोनसे नांलायनानै ससियेल मिडियायाव जेबो लाब गैया बेखौ जों गोदोनिफ्राय नुबोखानाय ना बेजों नांलायनाय माने अन्थाइ थरसे गिदिर लाबोनानै दोननानै बेखौ बखिबाय थानायसो ना थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना शेयार खालामना हो बड'लेण्ड टाइगार लरग'आ दिन्दाङा नुनायफोरबायदि गावखौ बखिदों नै सासे बबेनिबा फैलायबाय होननायनि बाय बाय